Hai लोगोफोर नै जोंना देग्लाय बैसागो फोरबोखौ जोबोर मोजाङै खुंनाय जादों जों गामियाव थाबायलाबायदों नै लामा लामानो आंखौबो खेबदोब्रा जोंना गासै फेमिलियैनो ओंखारदों लोगोफोर नायलांदो दंबावोसो फैगासिनो ओइ नै जोंना नै मेदामा दंबावो फैगासिनो हनै आन्दो एसे र' दसेनि उनाव नुसिगोन बै नै फैगासिनो जा गोबां Hai लोगोफोर जोंना बैसागोनि बेरायदों जों बेसेबां इन्टारेस्ट जों गामिया नायलांदो लोगोफोर नै दंबावो जोबोद बुरजा दंबावो फैजोबाखै बाबारे सन्थ'साबो नै मालाय हिनजाव दांग्राया हिनजाव दांग्रा ना माबा मालाय बैया हिनजाव थाग्राया ओइ थामसा बोखोबायना फैनि नै बुजा देग्लाय बैसागो आराबाजों सावरायगैनो नोंराजि दंब्लाबो आइ आफाखौआ नोमा नोम्फाजों सावरायहैनो आदा बाजैखौ लाना थांनोसै आं सावरायहैनो नै सोरगोसि दानखोलोदों दे Simla Bajava, Merai